साफ्रोमबो गफुर रायजो राजा आरो भटार्सफोरखौ आं खावलायगोन जे गफुर समष्टिनि दिनै एनडिए नि बिजाथि बा बिजेपिनि मानगोनां उत्पल बरा बिथांखौ साफ्रोमबो जोंनि भटार्सफोरखौ जाहाथे भट होनो आं खावलायगोन मानोना बिथांखौ देरहाहोनांगोन आरो जों अलरेडि एनडिए हिसाबै जोंनि बिपिएफ दलाबो जितु एलायन्स दङ बे हिसाबै जोङो बिटिसि नि आउटसाइडआव थानाय जेसेबांनिखि माने समष्टि दङ बे माने बिजेपिनि बिजाथिफोरखौ जोङो देरहानो थाखाय अलरेडि जोंनिफ्राय मोनसे फोसावदिं मेल जों अलरेडि फोसावदिं फैदों ओंखायनो दिनै बे गफुराव फैनानै जोंनो उत्पल बरा बिथांखौ देरहाहोनायनि थांखियाव दिनै जों साफ्रोमबो जोंनि बिपिएफ नि गासै मावथि दैदेनगिरि आरो गफुरनि रायजो राजाखौ खावलायनो फैदों आरो इउपिपिएलआथ' बिथांमोना इमसनजों राजनिति खालायदों बिथांमोना देरहानो हाया बयबो मिथिखागौ जाय दिनै बिजाथि बे बिजाथियाबो गावबो मिथिगौ जे बिथाङा देरहानो हाया नंखायनो दिनै बिथांमोननि जिथु राजनिति खालायनो ओंखारनाय बेहायनो बेरखांदों जे बिथांमोना जे देरहानो हायाब्लाबो जे बिथांमोननि राजनितिया बेसेबां गोबाव लास्टिं जागोन जोंहा बेहायनो जों हमनो हायो मानोना दिनै बिथांमोना गुबुन गुबुन जायगायावबो दिनै बिजाथि होदों खिन्थु बिथांमोना देरहानो हाया आरो गफुराव बिथांमोननि जे इउपिपिएल पार्टिनि जाय बिजाथि बिथाङा देरहानो हाया नंखायनो रायजो राजाफोरा बिनि सायाव मोजां सिन्था खालायनानै जाहाथे मानगोनां जोंनि उत्पल बरा बिथाङा जाहाथे भट होयो आरो बिजेपिनि सोमोलाव भट होगोन आंखौ खावलायदों आरो दा बेखौ जोङो जिथु एनडिए हिसाबै जों दिनै एलायन्सआव दं जोंबो दायथ' लादों बिटिसि नि सिङाव गोलैनाय आरो बिटिसि नि बायहेरायाव गोलैनाय गासै जिथु समष्टि जिथु रायजो राजा हिसाबै ओनसोलाथ' नों गफुर समष्टियाव गोलैयोना नंखायनो बे जौगानायनि खामानि मावनांगोन मोनफानि उनाव मोनफा मावलांगोन मानोना दिनै नुदों आसामाव मोनसे जौगानायनि हाबाफारि दिनै खामानि मावगासिनो दङ बेबायदि दिनै गफुर हालामाव जायफोर दिनै गामिफ्रा गोलैसोनानै दं बेखौ जोङो मोजां सिन्था खालायनानै जों सावरायगोन जितु जों एलायन्स हिसाबै जों उत्पल बरा बिथांखौ जों खावलायगोन आरो बेबायदि जोंनि ओनसोलफ्रा जौगागोन आरो निस्सय बेखौ जों दायथ' लागोन आरो जौगाथारगोन आरो बेथ' मोनसे आसाम मालायाथ' जागोन जों सावरायदों उत्पल बरा बिथांजों सावरायदों आरो जोंबो जों बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जों खावलायगोन जोंबो सिन्था खालायदों बर' गामि गेजेर गेजेर आप टु जों ओरैहाय माने संकष्ट नैबे हलंगिसिम मोरैहाय मोनसे राजा लामा बानायनो हागोन बेखौ जोङो मोनसे जोंनि सिमां बेखौ जों मोगथाङाव जाफुंगोन अलरेडि बिनि सायाव भारत सरकार आसाम सरकार सावरायबाय थानाय जादों ओंखायनो दिनै जोङो बे खामानिखौ बोरै मावफुंगोन बेफोरखौ मावफुंनो थाखायनो जों सरकार नांगौना आरो एमएलए खौ फैगोन दं ओंखायनो जों बेखौ उत्पल बरा बिथांजों जों ज' सावरायनानै बे ओनसोलनि मोनसे कमिउनिकेसन लामा दालां नङा होमबा कानेक्सन माने कानेक्टिभिटि एक्टिभिटिसखौ जों बोरैहाय खालायनो हागोन बेखौ जोङो अलरेडि मावनो थाखाय जों थांखि लादों आरो जाफुंगोन बे खामानिफ्रा आरो थेंक इउ आंनि जिथु रिपर्ट मोननाय मथे कंग्रेसआ दिनैनि थारिखआव देरहाया मानोना बिथांमोना दिनै गोबां जायगायावनो बिजाथि होदों खिन्थु बिजाथि होदोंब्लाबो बिथांमोननि ग्रासरुट लेभेलाव कर्मि गैया बिथांमोना नंखायनो दिनै गफुराव आं खबर लादों आङो जोंनि बिसांनिखि बिपिएफनि मावथि आरो दैदेनगिरिफोरनाव आं खबर लादों आंजों माखासे सिनायनाय माखासे व्यक्ति बिथांमोनजों आं सावरायदों हसाके दिनै बेहाय बिजेपियानो देरहागोन बे कंग्रेसआ देरहानो हाया आरो खुनु डाउट गैया बेहाय बिजेपियानो देरहागोन जोंनि एनडिए पार्टियानो देरहागोन आरो थेंक इउ